आगे तुम्हारा पार्टी खाए बीजेपी बागरानो हाजाबे इतेफ्रा मथाबो जायनो दफाय ताकु नेन सिनेमा नबा मुसु नांदा जानाया राय खाम बर' गामि राय खामालो नों तिनि तमन इनके भोटार हिसाबै बीजेपी भोटार गताबा आंबो बागरा सामता मारनो साजागे बनाइदो नां साजागे आदलो जिनो साजागे नथबा नां तारि फ्रेतो हाजागे मनि आंफाय बनो सापर्ट खालामो बेलेके हामबाय जों तिनि राय बिसिनि राय साका गामियाव कायसा नखला पान्डानि बिसिंतै जों तिनि बहायनाहाय बीजेपी ते पदेपर पार्टीनि जों बाक्सा तिप्रा मथाबो कदाल फायबायखा आमर जतवै 12 फेमिलिनि 35 भोटार तिनि जों बाक्सा नखला पान्डानि बिसिंतै फाय कदाल फायखायसे बर' लाइथांनै जरा प्राय आस्ते बसर कासाकासिनो बीजेपी वाखा फुरजाक दंमाने बीजेपी सबका साथ सबका विकास नै बेलायनो गाहाम मोननाय हनै दंमाने सिनि एमएलए साहब ब्रह्मगोनां रामपद जमतियानि दैदुलमाबाय दंमाने फियाबा 8 बसर कावैबो ताबु जरा नुखुङा मुंसा हामारे करै हायखेबै दफाबो हामारे करै नुखुंबो हामारे करै अमनो बेलायनो बर' वाना जालायखा खाफुरि मालिया तै फ्यूचर करै भबिष्यत करै अमने बावैनो बस गांवा चिनि बोबाग्रा फाइ दङ बोबाग्रा जैफोरनि सिमि ताकसुक जरा चिनि जेनेरेशन न हारनानि सारनानि चिनि दफा जाति उन्नयन ते चिनि जातिनि अधिकार न तैबिनि आन्दोलन खाइ दंमोन नुबैनो बोबाग्रा न खाफुर जबै बोबाग्रा बायनो सामतां नांनो आइहिंगेसि चिनि तिप्रासा हानि मानाय अमनो पैतसा सवैनो जों तिनि जत पालखे सखयबाय कायसे बनो जों बाहायनोहाय चिनि बागमा ब्लक कमिटिनि बखातै जों खाकुबुरबाय लामसलायखा चिनि 12 फेमिलिनि 35 भोटारनो जों तिनि बाल खायबि खाबाकसाखे खातं खवैनो जों कबागै आसाक लायबै जों तिनि अ पान्डानि बिसिंतै इंलाय मालायखायसे बुसकांबो बाहायनो खाखायबो अ कामेबो तैबो जोंबाय करं तंख बुसकांबो प्रग्रामनि बिसिंतैनो हायनाहाय जोंबाय बासा कदालनाय हायसे हाय खेबि उसिनि किला बागमा किला एलाकानि समस्त अंश बीजेपी तंनाय रक जतनो खाबायलाय जाखायसे सकांगो बेलायनो जाथथ खाथथ उंजावै इंलायमानिनो फैयाबा ताकसुक जरा चिनि एलाकानिबो बहायनो सुदु बीजेपी या चिनि अर जागानि एमएलए बसुदु एमएलए या मन्त्रीबो थांखा हाय खेबे ताबक बर्तमानबो कायसा कर्पोरेशननि चेयारमैन तंवानि जराबो बहायनो जों मंसाफानो हामारे माया बने बावैनो एलाकानि समस्त अंश बीजेपी खायतनो जतनो जोंबा जगाजों दं हायनो गामि आमसैनि सि लिडार जोबा जगाजों दङ बसकांगो जत बिसिवनो बीजेपी नि तंनाय रक जतनो सोयबासा कदाल फायनो हायनि कग्रय दं हायसे नबै मानाय बसकांगो तैबो बिसि वाइसनो जों प्रग्राम खायतो आर जागो प्रग्राम ब्रंनो सोयबासा साकदाल फायमेनि जयनि प्रग्राम नबै मानाय हायसे हाय खेबि जों तिनो और जगह तक बेखि खिबुने खायसे 2 बार जों और जयनिंग प्रोग्राम खायसे 3 बार सेना 3 बार सिं गंथा सरि 3 बार प्रोग्राम थांखायसे गे ताव बुसकांबो उनफिने हायनो हायसे बेखायनो आसोंनो जतन हामबाय।